मोनसे गोजोनथाव बाथ्रा जाय बड'फाखौ जोङो दिनै बड'फा होननानै गोबाव सम दिनै फुजिबोदों मानिबोदों जाय बड'फाया बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानो थाखाय दिनै बेसेबांबा स्ट्रागल खालामनानै मुभमेन्ट खालामनानै दिनै मुलुगाव बड'फाया बर'खौ सिनायजानाय बे लेभेलाव लाबोनो हाबाय। दा बे बड'फानि जोनोम सान 30 मार्चखौ आसाम सरकारा फरायसा सान हिसाबै फोसावबाय। बिनि थाखाय एबसुआ गोलाव सम दाबि दैखांबोबाय। दाबि दैखांसेयावबो थांनाय समाव जायाखैमोन आरो दुखुनांथावा बेसो जे बेवहाय बर'निनो सरकार दङमोन BPFनि 17 बोसोर BPFनि सरकारनि समाव मानो बड'फानि जोनोम सानखौ फरायसा सान बिथांमोना फोसावाखिसै बियो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दा दिनै जोंनि सरकार फैनायनि उनाव जोङो आसाम सरकारजों रायलायबाय, दुलाराय बर' फरायसा आफादाबो नारसिनबाय। लोगो लोगोनो थांनाय बोसोराव चिफ मिनिस्टारा क'क्राझाराव फैनानै दतमायाव फैनानै बड'फानि न'आव फैनानै थुलुंगाफुरियाव फैनानै बेखौ फोसावलांबाय आरो फैगौ 31 मार्चआव गाजा गोमजायै सारा आसाम नाङैनो बड'फानि जोनोम सानखौ फालिनाय जागोन आरो जोंबो बेखौ गाजा गोमजायैनो फालिगोन आरो जोंनि बड'फानि सानथौ सानस्रिया अराय सम मुलुगाव थांनानै थाथों आरो बड'फानि जि मोन्थोर थां आरो थांनानै थानो हो बे मोन्थोरजोंनो जों अराय सम दावगालांनो हाथों। बड'फानि सोरगोआरि जिउ सोलेरा अराय सम सोरगोआव आलो गोजोनै थाथों जों बेखौ हास्थायो। बरपेटा रडनि मुरि बाजारनि बरपेटा पुलिस थानानि खोलाहा थानाय दावला हटेलनि साखाथियाव गोदानै R&D मेडिकेल मुंनि गोदानै गंसे देहा फाहामसालि खुलिदों। बे देहा फाहामसालियाव गोबां बेमारफोरखौ नायनाय जागोन, जेरैहाय डायबिटिस, लोमजानाय साजानाय, आथिं आखाइ, मोदोमाव सानाय सुनाय, भां, गान्जा, डेन्ड्राइट, ड्राग्स बायदि फेग्रा मुवा लानाय, फेग्रा मुवा मोनाब्ला हमथानो हायै जानाय बायदि बायदि गोबां बेमारफोरखौ बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जागोन। बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीनिफ्राय मोजां डक्टर फैगोन आरो बेयाव मुलिफोरखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। R&D मेडिकेलाव फाहामथाय लाफैनो थाखाय गाहायनि जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नाम्बारा जाबाय 8099 480 118।